मायबाफोर बायनो फैदोंमोन नामा? औ। नोंखौ नुबाय थायो आं गेजेर गेजेर। अ। रायज्लायनायखाय गाज्रि मोनबाय नामा नोङो? मोनाखै। बेनो माथो रादायसो। ओइ खोन्थाराया दाखालिनि सिख्लाया गुबुनमोन, दोनै आरो गुबुन सिख्लाजों लाइन मारिलायबाय। माबायदि सेंग्रा बियो? खाथियाव थांनानै नायहैनो र'। बे सिख्लाखौ अबाव नुदोंमोनथाय आङो? सिनायनाय मोनदों माथो। सोरमोनलाय? अबाव नुदोंमोन आं बिखौ? बेनिफ्राय नोंनिया लोगोआलाय अबाव थांखो? औ बियो थाउसोनो थांदों। बे माथो बिग्राय बिनानावसो। आं फट'आव नुदोंमोन बिखौ। दासो गोसोखांदों। बेसेबां गाज्रि आखलनि सेंग्राजों मा मोनदों बियो? बिग्रायनो खोन्थानांगोन आं। नङाबा बिनि लाइफखौ बियो आंनि बायदि खालायगोन। सैमाया हिनजाव गोदान सिख्ला गोदान नांगौ बिनो। र' एबार नोंखौ नायनो लागोन आं। बिग्रायनो खोन्थानांगोन र' आं। नोंखौ बुजा होगोन आं एबार। बेलाय माथो सुदेमसो। बेयावबो मोनफैलायबाय बियो सनिया। मा मोनफैदों बिलाय बेयावलाय? दिसताबनो। गाज्रि मोनाबा नोंनि मुंखौ खिथागौमोन नामा? सना। वाव, मोजांथार मुङा। नों गाज्रि मोनाबा रेस्टुरेन्टाव कापसे कफि लोंहैनोसैथ'। नोंनिख्रुइ समायनासिन सिख्ला फथायना लाबाय आं, मिथिबाय? नों जाबाय सासे सुदिसो। नोंनिनो सम रादाय। नोंनो मिनि, नोंनो रंजा खुसिथा। नाथाय नोंबो सानसे समाव गाबगोन। नों सानदों नामा आं नोंनि थाखाय दुखु खालायो? आं नोंनि थाखाय जेबो दुखु खालायला। नों जायखि सिख्लाखौ लानानै आंनि सिगाङाव मोजां मोननानै देखाय, बेरायनानै देखाय, जेबो अरजाया। नों बायदि सेंग्राया आंनि जिउनिफ्राय गोजान जालांदों, आंनि थाखाय मोजांसो। नाथाय आङो अन्थाव बाथावनो सिख्लाफोरखौ नोंनि अननायनि फावनदाय सुदा जालाव फासायनो होआ। आंजों जा खालायबाय। नाथाय बिग्रायनि बिनानावजों बेबायदि खालायनो होआ आङो। नेबाय था रादाय, नोंनि सुनियाबो फैगासिनो। नों जेबि कलेजाव फरायोना? औ, जेबियाव फरायो। नों माबोरै मिन्थिनाय? नुदोंमोन आं गेजेर गेजेर। ए। हेलौ? मा एसे समायना नोङो। नोंनि मेगना मा एसे अन्थावथाव। औ, आदा। आगै, लाबायना बुस्थुखौ? मा लाखो? माबायदि? बापरे, बेसेबा आदावरायासो। लादों दे, लादों। औ, नुगोन दे, नुगोन। न'आव थांबोला नुगोन दे। औ, दे। थांसै खोमालै बिब्दि बायजोआव थानानै सेंग्रा सासेजों जना रायज्लायबाय थाबा गाज्रि नुयो। मानसिफोरबो गाज्रि सानगोन। आङो थांथ'नोसै खोमा दे। गोबावबो जाबाय। थौ, आं दोनना फैगोनथ'। नांथ'ला दे, आं बासजों थांगोन। जेबो जाया थौ। मा आंखौ गाज्रि मोनदों नामा? मोनाखै, मानो मोननो। होमब्लालाय थौ, आं ससे दोनना फैगोन। औ, जासिगोन दे, आं बेयावनो ओंखारनोसै। जासिगोन दे, बेयावनो लाखिदो, बे बेखिनियावनो। बेयावनो ओंखारबाय? गामिसिम लांनो गिदों? नङा, माने आं बिनिफ्रायनो थांसिगोन। ससे थांबानो मोनखासिगोन ना। थाथ'दों होनब्ला? दे, गाज्रि मोनाबा दायो खेबसे कल खालायगोन आं। गाज्रि मोनगोन नामा फन खालायबा? मोना। थाथ' होनब्ला। दे।
आगै आगै मा ओजों फैनाय मा जाबायखौ आं हारसिं थांनो लाजिदोंलै सुदेममोननाव थौ नोंबो थौफा सोरबा जेन लाजि नामा सोरबा थाङा आङो मालाय नोंखौसो लिंदों दावथर जराफोरनि गेजेराव थां मा जेबो नङा थां नोंनो हारसिं थां हारसिं थांफेराखै थांनो माबोरैबा मोनसोदोंदां जेबो नङा दे आरो खानायखौलाय मानो बेबायदि सिनना फैखौ नोंलाय मा डिजाइन जाखौ बिलाय बै मालाय गोदान स्टाइलनो हानानै हरदों लेखा बेखानो जेबो गोदान स्टाइल नङा बियो सुखुथारालाय आं बिब्दि खानायफोरखौ सिख्लाफोरा सुखुवा दे बारा देलायबा गाज्रि नुदों नामा आगै नुदोंथ' र' दे जेबो नंला दे उनाव मोजाङै हाना लादो आरो बिब्दिसो हाना हरबाय होनबा राहुलाबो गाज्रि नुदोंबालाय है थांलादे आं गाज्रि नुदोंबा ओइ जाम्बा नुवाखै गाज्रि नुवाखै मोजां नुदों दे माबोरै दुगै थांदो जायाखै दाबो र' जाबाय र' बाब्रे एसेबां गोबाव दुगैबाय जाबाय र' आगै फै केकखौ हानसै खोमा आब' बिग्रायखौ नेथानसै नामा मोनफैयासै माथो दाबो फैबाय दं होनदों बियो रावबो गैयाबो ना रावखौबो लिंनायबो जायासै बिग्रायखौ नेथानसै दे फैथोसै दे होनब्लालाय फैबा फैनानै लाजिनाय गिनायसो मोनबायलै आङो बेयावनो जथ'नोसैलै आङो हाबनोनो लाजिबाय आङो सुदेमा फैथों र' बिग्राय सफैबाय नोङो बेयाव मानो जिरायखौ सिखार फै वा मा एसे समायना नुदों सुदेमखौ दख'ना गाननायखाय फै एसेबां समायना नुदों नोंखौ दिनैसो सुदेमखौ दख'ना गाननाय नुबाय आं एसेबां समायना नुदों ओइ बिग्राय फैद' लाजिदों नामा नोङो लाजियाखै थौ फैद' जोंनि न'आव लाजिनो गोनां रावबो गैया Happy birthday Happy birthday Happy birthday to you Happy birthday dear Sudem Happy birthday to you Thank you आब' आंनि बार्थडेखौ सेलेब्रेट खालामनायनि थाखाय नों बायदि बिब' गासैबो जोनोमावनो मोन्थों आं आब' दे मोनगोन गासैबो जोनोमावनो Happy birthday सुदेम नोंखौ गसाया अरायबो नायथों Thank you बिग्राय नों आंनि बार्थडेसिम फैदों Thank you so much जायो बिग्राय माबोरै मोनखो जानानै मोजां जादों थावथाराखै खोमा ना संनाया ओंख्रिफोरा थावदों ओरैनोसो बुंदों खोमा नोङो थावनाय मोनाखै थावदों दे संनो रोंगौआनो नोङो आं जानला मोनासो संलाबायो दे थावाबो थावदों जेबो नङालै थावनाय थावि सोरबा गावनिया अननानै जाहोनायानो अननानै संना जाहोनायानो बिनो बयनिख्रुइबो गिदिर थावनाय नंगौ नामा नोंना बाथ्राफोरा लिरगिरि बायदिसोलै गोथौ सान्थौ गोनां नोंनि बेफोर बाथ्राफोरखौनो मोजां मोनसै आङो फैबाव आरो माब्लाबा बिग्राय दे जागोन सरि सोरबा थालिर बिगुरखौ गारफ्लांबाय बेयाव आं मोजांसो मोनगोन नों बिब्दिनो आंनि आखायाव सानफ्रोमबो गोग्लैबाय थाबा बिग्राय बिनानावनि बाथ्राखौ दानो खोन्थानोसै नामा खोन्थाना खोन्थाया बिग्राय मोनसे बाथ्रा बुंनांगौ दंमोन आंहा बिग्राय मा सानहाबखो मा सुदेम बुंथ'ला खोमादो दिनै माबोरैबा जागोन जेबो नङा माब्लाबा नोंसिनि आगैखौ लाबोबानो जाबाय जागोन दे लाबोगोन दानिया थाथ'दो होनब्ला सुदेम आं थांसै खोमसिबो जाबोबाय औ दे
बाय बाय। आंनि गोसोआ माबा बिग्रायखौ थांनायखाय दुखु मोनदों। बिग्राय आंनि खाथियाव थाब्ला मानोबा आं गोसोखौ रंजानाय मोनसोयो। बावनासो दं आङो बिग्राया मा लाबोदोंथाय आंनो गिफ्टआव। नायहैनि र'। नायनि र' बिग्रायनि गिफ्टखौ। वाव आयौ बे फालिया बे फालिखौ आं मैया दखानाव नायदोंमोन। आव मा एसे मोजां गिफ्ट लाबोदों नोङो बिग्राय आंनो। मा एसे मोजां नों बिग्राय आंनि गोसोनि बाथ्राखौ बुजिदों। नों बायदिनो नोंनि गिफ्टआबो मोजांथार।